दिनैहाय खोनानो मोनदों NLFB जेपि मुंनि सासे थैदों होननानै नाथाय दिनै आसाम सरकारा आरो भारत सरकारा दिनै बर'खौल' मानि थाखाय बेबायदि अयथासार खालामनो थाखाय बिसोरो नाजाबाय थायो। दिनै पिस एकर्ड होनदों नाथाय पिस एकर्डआव दिनै NLFBफ्रा दिनै गनांगौ होनदों नाथाय दिनैसिमलागै गवाखै। नन हाइनास बेखौ नायनानै दिनै उदां खालामनो नाजादोंमोन थेवब्लाबो दिनैसिम बिटिआर सरकारा दिनैसिम नारसिनाखै आसाम सरकारखौ आरो भारत सरकारखौ। दिनै दुखु मोनदों खोनानानै दिनै खर'आव माबा मोनसे जादों। दिनै बिटिआर एकर्डआ मोनसे डेभेलपमेन्ट प्रसेस लानानै फैदों नाथाय मोनसे पिस एकर्ड जों बेखौ बुंनो हाया। आइ उइल नट एक्सेप्ट डेट। मानोना जोंनि खर'आव बयहाबो मोनसे साननाय दङ जों पिस एकर्ड जों बुंनो हालिया। मानोना दिनै बर'फ्रा मानि थाखाय NLFB निउ गोदान संगठन दानो गोनां जाखो मानि थाखाय आं खर'आव जोंबाय खिन्थु बुंनो थाखाय राव गैले। आसाम सरकार बिटिआर सरकार आं नोंसोरखौ धुमखिसो होदों। बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम। दिनैहाय रन्जन दैमारिखौ दिनैहाय गगोन होननानै बुंदों नाथाय मानि थाखाय सख'नो हायाखै। दिनै बिनि थाखाय नांग्रा उखिला मानि थाखाय बे कर्टजों सोमोन्दो गैया गहोनो हाया मानो बुंदों मानि थाखाय बेफोरो मानि थाखाय। आं लाजिनाय मोनदों बिटिआर एकर्डखौ आं पिस एकर्ड होननानै गनायनो हाया। मानोना गोदान NLFB जोनोम जानायावनो आंहा दुखु दं। दिनै सासे सुबुङा दिनै गावथारजेन जाबाय अब्ला जों दिनै फरायसाफ्रा नेक्स्ट टाइमाव जोङो लामा ससे ओंखारनो हायो। जोङो सासपेक्ट खालामनानै जोङो लामा सामायाव जोङो लांनानै गावथारहैजागोन। होमब्ला जों सोरखौ दाय होगोन? आसाम सरकारखौ ना भारत सरकारखौ ना बिटिआर सरकारखौ? बेखौ शेयार खालाम हागौमानि। दिनै बर' युथ्सफ्रा गनायनानै लानो हानाय नङा। सिदा खोथा नांगौ जायोब्ला साफा साफा न'खराव बोखांनानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों नांनो थाखाय जुजिनांगोन। डिभाइड आसाम 50-50खौ जोङो नाजानांफिनगोन। जों लाबोफिनगोन। जों जिरायनानै थाया। I will never accept this situation. सिदा खोथा बुङो। MLA मन्त्रि बायदि थानानै दिनै मोनसेबो सेफटि नङा। दिनै आसाम सरकारा मानि थाखाय आलफाजों गले गले सावरायबाय थानो हायो? परेश बरुवाया सासे मानसि खावनानै मानि थाखाय गोबां साख्रि डिमान्ड खालामनानै आसामावहाय बेबायदि साख्रि सोहोनो हादों? जोंनि बिटिआर सरकारा मानि थाखाय बेबायदि खालामनो हाया? दिनै आलफाया गले गले आसाम सरकारखौ सिगिग्लुंबाय थादों। दिनै आसाम सरकारा बड'लेण्डनि बर' सुबुंफोरखौ सिगिग्लुंबाय थादों। मानो? गोसोआव गोजोननाय गैले। रावनिबो सुबुंनि गोसोआव गोजोननाय गैले। बेनिखायनो आं दिनै लाइभआव फैदों। आं माब्लाबाबो बेबायदि बुंफेराखैबोमोन आरो बुंनोबो गोसो गैयामोन नाथाय आंनि गोसोआ दिनै बाध्य जादों बुंनांगौ। दिनै NLFB फार्स्ट टाइम पिजि बियो थैनो गोनां जादों। इनकाउन्टार डाइरेक्ट शुट। दिनै आलफाखौ हमनानै डाइरेक्ट शुट मानो खालामनो हायाखै आसाम पुलिसा? इन्डियान आर्मिया मानो अपारेशन खालामनो हायाखै आलफानि थाखाय? दस्रा संगठननि थाखाय मानो स्पेसियेल फैयाखै? दिनै बर'नि थाखाय मानो स्पेसियेल इनभेस्टिगेसन खालामबाय थादों? बे मेसेजआ
सहैनांगौ जेरैखियालाबो आसाम सरकार एमनथ' I request you আমি অনুরোধ করো যেহেতু এই আজি NLFB যদি মরিবা পারে আলফা কিয় মরিবা নোৱাৰে আলফা কিয় মাৰিবা নোৱাৰে কিয় সংগঠন আৰু গঠন হ'ব লগা হ'ল NLFB আপুনি যদি বিটিআৰ একৰ্ডটো পিছ একৰ্ড মানি ল'লে তেনেহ'লে অল NLFB এইটো হেৰি দিয়ক জেলৰ পৰা সোনকালে হেৰি দিয়ক তাৰপিছত NLFB আহ্বান কৰক ৰিকুৱেষ্ট কৰক কথা পাতিবলৈ ৰিকুৱেষ্ট কৰক কিয় বৰক এনে হত্যা কৰি থাকে কিয় ৱাই ভাৰত চৰকাৰ আৰু আসাম চৰকাৰ কিয় বৰত ইমান কিবা কৰে কিয় I am today angry bird হেমন্ত বিশ্ব শর্মা प्रमोद बर' जोंबाय प्रमोद बर' पिस एकर्ड जों गनाया बे मोनसे डेभेलपमेन्ट पिस डेभेलपमेन्टसो माखासे बुस्थु गैयैखौ लानानै फैदों बेखौ जों पिस एकर्ड होननानै गनायनो हाया दिनै बर'आ थैबाय थायोब्ला जों माबोरै जोङो बड'लेण्ड पिस एकर्ड होननानै बुंनो हागोन I will never accept that this accord गोसोआ सुख गैया दिनै बे खौरांखौ मिथिनानै মনটো শান্তি নাই এতিয়ালৈকে এই হত্যা কৰাত কিবাটো শুনা পালে এই কাৰণে আমি শান্তি নাই মনত শান্তি নাই आं दुब्लियाव दङ माइ गायनो बिसोन रोगादोंमोन नाथाय आङो जेब्लानाखि फेसबुकखौ खुलिदों अब्ला आङो नुदों NLFB थैनो गोनां जादों मानि थाखाय थैनो गोनां जाखो जोंनि बर'फ्रा सानसेनि उनाव सानसे आंनि गोसोआ मानिनो हायाखै बेबायदि जुदि युथ्सफ्रा थैबाय थायोब्ला नेक्स्ट जेनेरेशन थाया आरो थानायबो नङा गोसोआव सुंग्रिखांदों दिखारनांदों बे खौरांखौ नुनायजों लोगोसे हायाखै आं थावरिनो जोंनि बर' लाइमोनफ्रा बेबायदि थैबाय थायोब्ला नेक्स्ट जेनेरेशनाव मा सोर थाहैगोन जों थाहैगोन नामा जोंखौ लामा सामा उनावहाय जोंखौ सासपेक्ट खालामनानै जोंखौ सिथारहैबावगोन नामा बेबायदिनो जालांबाय थागोन नामा जोंनि बर'नि गेजेरावहाय दिनै आलफाजों गले गले सावरायबाय थानो हायो पिस एकर्ड लाबोनो थाखाय दिनै NLFBखौ डिसबेन्ड खालामबाय नाथाय बिनि उनाव दिनै मोनसेबो साननायफ्रा जाफुङा जानायलाय दिनै गोदानै NLFB संगठन दानो हमफिननो हमबाय मानि थाखाय दानो गोनां जाखो दिनै जोंखौ NLFB बेन जानायनि उनाव दिनै गोबां हारिफ्रानो जोंखौहाय मिनिदोंमोन टाउन सहर बायदि गामिफ्राव जोंखौ गिलेमोन जोंखौ मान सनमान दोनलेमोन नाथाय NLFB जोनोम जाफिननायनि उनाव जोंखौ एसेब्लाबो गिनो हमफिनदों दङ होननानै दिनै आलफाया बेबायदिनो आसाम सरकारजों रायलायबाय थानो हायो नाथाय बिसोरखौ इनकाउन्टार खालामनो हाया मानो खालामनो हाया डाइरेक्सन मानो खालामनो हाया बिसोरखौ मोनब्लाबो दिनै बर'खौ मोनलानो मानो गावो मानि थाखाय गावो आसाम पुलिस
आंनि थैया दिनै गोदौग्लुंदों जीवनाव नेक्स्ट टाइम बेबायदि दाजाथों आरु एनावखा नाहब नालागे आरो एबार जुदि एनका शुट करे निश्चय रिफ्लेक्शन हबो आरो रिफ्लेक्शन हबो आं दिनैनि बुंनांगौखौ आं बेयावनो दोनथ'सिगोन नाथाय आं जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला आं सयज' खालामनो हानाय नङा आं ओंखारगोन सिदा खोदा